Lady. Huh? Everyone, good morning, Mumbai, and welcome back to new vlog. So logoफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअ नोंथांखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। So दायो थांगासिनो आं क'क्राझार ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला बुंलांबाय थाबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ ब्लग स्टार्ट खालामनोसै। So let's go. बोदोनो फैनाया हाय हेन्दे थ' नेगासिनो मासि गरम आयु नो फैग्राया नै गाखोनोसै थांसै नै रिन्दा ओरैनो हट आंनि ब्लगावहाय थाबायना माबानि लाइटआवबो लायो होनदों नामा जोंनि पर्बतझरानि लामा बेयावसो अन्थाइ नै हाब्रुखौ देखायबासो नोंथांमोननो बासबारि मोनफैबाय जोङो ट्रेन स्टेसनावहाय नायनो अबस्थाया ट्रेन गाखोनांगौआ आयु थैखायो बारा साननांला दे बासबारि बियो रिन्दावरी नाय बासबारि स्टेसन ट्रेना दा फैयो बेनि गेजेराव जों दं ओरै नाय भिडिअ खेबनाय स्टाइल आयौ नै दासो ट्रेन आयौ र' आयु फाइनाल गाखोनो मोनबाय ट्रेनखौ बासबारियाव नाय नोङो हाजो बायदि गोजौ ट्रेनाव गाखोनो दासो मोजां मोनबाय जोङो नै क'क्राझार स्टेसन मोनसे अलमस्ट मोनबायानो लामायाव दङ guys, नै जोङो सफैबाय फैबाय चलो उतरो नुवाखै आयौ हैस फाइनालि जों सफैबाय गरमथार लोगोफोर खारनायनि ट्रेना ओमफ्राय ब्लगखौ लाबाय थाला आङो बाजाराव एसे बेरायनोसै टाउनावहाय बिसोरबो आलबिदा जानोसै बाय जानोसै टाटा जानोसै बिसोर थांसिगोन आलदा जायगायाव आंहा थांसिगोन आलदा जायगायावहाय जिखुनु मारै जालाङो भिडिअआ नायलांबाय थाबानो जाबाय बेखौथ' बुंनो रोंला दा बहा सहैयो नायदो नै एसे दे रिन्दाव फैबाय दिनै थांदो रिन्दाव दे गावस्रालायबाय बिसोरबो थांबाय नै फैबाय मोनसे बास गाखोबावनांगौ दङ बेनिफ्राय डाइरेक्ट बासुगाव थांसिगोन आरो बास नेगासिनो दं जेरावबो गारि नेनांनाय फैगासिनो दं गारियानो अयथासार फिसा मानसि आरो खस्थ' मस्थ' सफैबाय नै बासुगाव ओमफ्राय लानोसै थांसै
ट'ट' गाखोबाय थांसै जों आयु आं बेग टेग बोखारलालै आयौ जि खस्थ'यै सफैबायलै गरमावहाय अब्ला थांबाय थानोसै जोङो दा लाक्किराज मोननाव लोगो मोनहैसिगोन सफैबाय नै लाक्किराज मोननि न'आव आयौ दुगैगासिनो हनै थ' मामाय गरमाव लों फैदा मबाइलखौसो जि नायबाय बा गरमा लाजाला चेन्ज खालामसै ए लाक्किराजआ गाबबायसो नै मा लेदे आय गथ' इयो ओइ मा खालामदों ओइ गाजि ओइ थख्लायगोन लाक्किनि ओंखाम नै लाक्किया ओंखाम जागासिनो माम दे माम उफ दे आमदे मामाय आमदे दे मिथिया मालाय लिस्टि फुनलायदों टिभियाव नुगोन ना जाम्बिलाय टिभियाव नायगोन ना एखे मा नांबाय Tuman Hi Good evening guys ayo mas गरम हांखौनो लानो हाया नै न'सो दोनैबाय आं नै जादो Thaswi